500 हाजारसेयावनो फानहैलाबायोमोन। बङाइगावनि रेन्डि बङाइगाव फिसासा रुम दङना। लोगोफोर बे हिन्जावखौ जायफोर रेन्डि होनहरदों बिथांमोननि थाखाय रोजा रोजा गोजोननाय जासिहरदों आङो। मानो होनोब्ला लोगोफोर बेफोरबायदि हिन्जावफोरानो माखासे मोजां हिन्जावफोरखौबो गाज्रि रावाव बयन होफायो आरो लोगोफोरना। बिथांमोनानो जाहैबाय बङाइनि नाम्बार 1 देहा फालांगि खालामग्रा 500 हाजारावनो गावनि देहाखौ होग्रा। नोंथांमोना बयबो बिथांमोननि चेहराखौ नायोब्लानो रोखा फोरमान मोनखायोदि बिथांमोना देहा सार्भिस खालामनानै जाग्रा। हेमायासो मिथिबाय जोंनि माबायाव रुमाव फैफानानै जोंनि रुमाव सप्तासे बायदि थादों आरो ना। सप्तासे थानानै सोरबा लकेलनो सोरबा कानाडा एकदम बेफोरजों नाम्बार लायै लायै सोरनावबा बहाय मोनो नाम्बारखौ मिथिया आरो ना। ओमफ्राय बारायाव थाङोमोन इयो 500 हाजारसेयावनो फानहैलाबायोमोन। माबा मा होनो आंगुर फिथाइ एसे मेथाइ एसे लानानै फैफालायोमोन। हरनि 2टा 3टा 4टा बिदियावसो रुमाव फैयोमोन बियो। बाइकजों दोनबोलाय लांलाय खालामलायोमोन इखो। डेन्जार गाज्रि हेमाया। सोर सोरनि लोगो सोर सोरनियाव नाम्बार दङ सोंहरबानो जाबाय नंखाय सानदोंबा। बङाइगावनि रेन्डि बङाइगाव फिसासा रुम दङना 3000 2,500नि न'आव हाबा जाखांबाय इयो। ओमफ्राय न'आव थानो हाला। गथ' 2 दङ इहा लावथियाव हाबा जादोंमोन। गोबावथारसै हाबा जानाया उन्दैयावनो हाबा जादों। ओमफ्राय बारा मोजां संसार जायाखैनो इयो। ओमफ्राय उन्दै फिसालाफोर हौवा 2 दंमोन। ओमफ्राय फिसा हौवा 2खौ गारनानै फैनानै मालाय हौवाया दाख्लै हाबा लाफिनबाय हिनजाव मोजां नायनानै। ओमफ्राय दा बङाइगावआव हौवा सासेजों आरो लिभिंआव थाबावबाय। लिभिंआव थानानै बेंगलराव दं हौवाया सासेबाव आरोबाव 3 गासै। ओमफ्राय दा बे बङाइगावनिखौ गारनानै खारबोनानै बेंगलराव दंफैयो। दिनै बेफोरबायदि हिन्जावफोरनि थाखायनो साला जों माखासे हिन्जावफोरा बेबायदि गाज्रि खामानि मावाखैब्लाबो जों माखासे मानसिफोरा गाज्रि खामानि मावदों होननानै बुंजानाय जायो। साला बेफोरबायदि हिन्जावफोरखौ दा संसारनिफ्रायनो गेट आउट खालामनांगौ साला। ओइ मादारचोद नों बेसे लायो माने मा होननाय जादों बेलाय गुन्दा दानो लाजिया नामा? जों फानग्रा बायदि नुयो नामा? नोंखौ फानग्रा बायदि नुवा माबायदि नुयो? मा एक्ट्रेस बायदि नुनाय मोनो नामा नों गावखौनो गाव? नोंनि चेहराखौ नायोब्ला नोंखौ फानग्रा नुखायो माथो 100%।